खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सासे लाजिनो रोङै गियान गैजायै होननानै BJSMआ सोंखारिदों। महाजोतनिफ्राय BPF ओंखारनायनि उनाव कंग्रेस आरो AIUDFनि लोगोआबो थुंगेबाय। आसाम ट्राइबेल राइट प्रटेक्शन कमिटिया गिबि मन्थ्रिखौ ट्राइबेल बेरेखा होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। 2 बोसोर जानानैबो दासिम दिन्दां आसाम NRC। कंग्रेसखौ AIUDFनि खावलायनाय मोनसे मोननै बाथ्राखौ लाना महाजोतखौ लोरबां खालामनो नाङा। असमियाफोरनि दोहोन आरो धोरोमखौ रैखा खालामनो सुबुं सानखो होबथानाय आयेन बानायनायनि गोनांथि। नरेन्द्र मदिया आसामनि दैबानानि खौरां लाहरदों। हिन्दु MLAफोरा BJPआव थांजोबना कंग्रेसआ मुसलमान दोलो जागोन बुंदों आमिनुल इस्लाम। बारग' NDFB इउनाइटेड फरामा फैगौ 8 सेप्तेम्बराव उदालगुरियाव सुबुं गौमा मेल खुंगोन। पुलिसआ गसाइगावआव गंसे ट्राकनिफ्राय 500 किल'ग्राम गांजा जब्द खालामनो हादों। आसाम मेघालय बर्डाराव सासे सुबुंनि जिउ खहा। काजिरङा हादोरारि हाग्रामानि 50% दैबानाजों लोमसावदों। आदिल हुसैननि राखीर फिसार सावथुना वाशिंटन DC साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव गासै 4 बान्था मोननो हादों। दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारि आरो मलेन बसुमतारिया। साननैसो सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मोनसे इउटुब चेनेलाव बिबुंथि होनानै बिटिआर गोरोबथा बादियै बिटिआरनिफ्राय अना बर' गामिखौ दानख'नांगौ होननानै बुंनायाव खुद्रिनानै बडलेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ दिपेन बर'खौ सासे गियान गैजायै साननो रोङै लाजिनो रोङै पापी होननानै सोंखारिनायजों लोगोसे बर' हारिखौ फोजोबस्रांसिगोन होननानै मोनसे प्रेस बिबुंथि होदों। बेनि अनगायैबो दिपेन बर'आ थाबैनो एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनांगौ होननानै दाबि खालामदों। BJSMनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों दि सिगांनि BTADआव मोनखानाय सिमाखौ एबा गामिखौ दानख'नो थांनाया सासे गियान गैजायै एबा जेबो साननो रोङै निसो खामानि जादों। मानो होनोब्ला बै समाव क'क्राझार लकसभा समष्टिनिफ्राय बर'आ जेननांनाय आरो अना बर'निफ्राय नब कुमार सरनियाया खननै देरहालांनाया बर'आ गावजों गाव खौसे गैलायै आरो बर'नि भटआ खावनै गावनायावसो देरहालांनो हादों। बेखायनो बर' हारिखौ खौसे खालामनो नागारनानै आथिखालाव दिपेन बर'आ एबसुनि जोहै हारिखौ बोखावनोसो नाजाबावदों होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंबावदों। बिटिआर गोरोबथा बायदियै गामि एबा ओनसोलखौ दाजाबनोसो नांगौमोन, नाथाय गामि दानख'नायाव बडलेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जेब्लायबो हेंथा होगोन आरो बेखौ माब्लाबाबो जाफुंहोआ होननानै गोख्रों रावजों सोंखारिनानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों। आसामनि गासै 8 विधानसभा समष्टिनि उफ्रा बिसायख'थिनि सिगां साननाय हनाय आरो नीति आदर्शआ गोरोबलायैनि जाहोनाव BPF दोलोआ महाजोतनिफ्राय ओंखारनायनि उनाव दा कंग्रेस आरो AIUDFनि लोगो बान्दोआ बायफ्लंबाय आरो थुंगेबाय। महाजोतनि बिग ब्रादार कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बराया समबारखालि मोनसे खौरांगिरिनि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों। मानो होनोब्ला फैगौ उफ्रा बिसायख'थियाव देरहानाय एबा जेननाया कंग्रेस दोलोनि थाखाय गेदेर बाथ्रा नङा, नाथाय अब्लाबो गासै 8 समष्टियाव बिजाथि होनानै दोलोखौ हमथानानै लाखिनांगौआसो गेदेर बाथ्रा। जेब्ला महाजोतआव थागोन अब्ला नाथाय गासिबो समष्टियाव कंग्रेस दोलोआ बिजाथि होनो हानाय नङा। बेखायनो कंग्रेस दोलोआ महाजोतखौ सिफायबाय आरो आथिखालाव AIUDF दोलोजों जेबो लोगो गैला होननानै कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बराया बुंबावदों। मख'नो गोनांदि गसाइगाव, भबानिपुर, तामुलपुर, माजुलि, चावरा आरो मरियनि समष्टियाव उफ्रा बिसायख'थि जानो गोनां दं। बैफोर मोनफ्रोमबो समष्टियावनो कंग्रेस दोलोआ बिजाथि फसंनो साखाफारा जाबाय। ओजोंहाय अखिल गगैजों दैदेनजानाय राइजर दलआबो गसाइगाव, चावरा, मरियनि बे मोनथाम समष्टियाव बिजाथि फसंनो साखाफारा जानायखौ नुनो मोनदों।
डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम सोरखारा बावैसो सिगाङाव गुरखा फोलेरनि सुबुंखौ बिटिआर आरो तिनिसुकिया जिल्लानि सदिया महकुमायाव प्रोटेक्टेड क्लास मर्यादा होननानै ओबीसी खालामनाय आरो दा थाखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सोदांफिननांगौ होननानै थांखि लानायखौ गनायनो हाया होननानै आसाम ट्राइबेल राइट प्रोटेक्शन कमिटिआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। समबारखालि गुवाहाटी प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल खुंनानै आफादनि अर्गेनाइजिं नेहाथारि अरिन्दम प्रिन्स फांगिया बुंदों दि आसामनि गासै मोन 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव 4 लाख बिगा हायाव अना ट्राइबेल एबा जायफोरा प्रोटेक्टेड नङा बिसोरो आयेन बेरेखायै हाबनानै दं आरो हाखौ दखल खालामनानै दं। बिसोरखौ थाबैनो होखार हरनांगौ आरो गोदानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सोदांफिननो लानाय थांखिखौ बोखारफिननांगौ। नङाब्ला ट्राइबेल राइट प्रोटेक्शन कमिटिआ गोजौ बिजिरसालिनि हेफाजाब लागोन। बेनि अनगायैबो आथिखालनि डब्लिउपिटि मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौबो राबार स्टाम्प मन्थ्रि होननानै अरिन्दम प्रिन्स फांगिआ गोख्रों रावजों सोंखारिदों। आसामनि थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनाय आरो गुबुनारि हाबसन फैनायफोरखौ सिनायथिनायनि थाखाय एनआरसि सोदांनाय खामानिया जागायदोंमोन। आबुं एनआरसि फोसावनाया दिनै 2 बोसोर जाबाय। थांनाय 2019 मायथाइनि 31 आगस्तखालि आबुं एनआरसि फोसावदोंमोन। नाथाय आबुं एनआरसि फोसावनाया 2 बोसोर जानानैबो दासिम दिन्दां जानानै दं। थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनाय एनआरसिखौ आसाम सोरखारा दासिमबो अफिसियेल गनायथि होआखै। मख'नो गोनांदि आबुं एनआरसि फारिलाइयाव 31.1 मिलियननिबो बांसिन सुबुङा थिसनजादों आरो 1.9 मिलियननिबो बांसिन सुबुंफोरनि मुङा दानजादों। अब्लाबो एनआरसि खुंथाया माखासे बिथिङाव बेले-बेजे जानायखौ सिनायथिदों आरो रायजोनि माखासे जिल्लायाव फिन नायबिजिरनो बिथोन होदों। कंग्रेस एआइयुडिएफनि गोरोबथाया बायबाय। महाजोताव एआइयुडिएफआ गैलिया होननानै कंग्रेसआ मैया फोसावदों। नाथाय एआइयुडिएफआ दासिमबो महाजोताव दं होननानै बुंदों। बेजों लोगोसेनो मोननै बाथ्राखौ लानानै महाजोतखौ लोरबां खालामनो नाङा होननानै कंग्रेसखौ खावलायदों एआइयुडिएफनि गाहाय नेहाथारि आरो बिधयनि दलनि दैदेनगिरि हाफिज बशीर आहमेदा। हाफिज बशीर आहमेदा बुंदों दि कंग्रेसनि मिरु आफाद आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरखौ लाना महाजोतखौ दादोंमोन। महाजोतनि मोनसेल' थांखियानो बिजेपिखौ फेजेननाय। नाथाय आसाम प्रदेश कंग्रेसनि कमिटिया बे थांखिनि हेंथा मावदों। कंग्रेसआ फारसेल' थांखि लाना एआइयुडिएफखौ महाजोतनिफ्राय नागारनो लानाय दुखुनांथाव बाथ्रा होननानैबो हाफिज बशीर आहमेदा बुंदों। असमियाफोरनि दोहोन आरो धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय सुबुं सानखो होबथानायनि गोख्रों आयेन बानायनांगौनि गोनांथि दं। बे बाथ्राखौ बुंदों मिरुनि मन्थ्रि गिरिराज सिंआ। मख'नो गोनांदि आसामाव सुबुं सानखो होबथानायनि थाखाय रायजो सोरखारा सुबुं सानखो होबथानाय आयेन बानायनायनि हाबा मावफुनाय समावनो मिरुनि मन्थ्रि गिरिराज सिंआ आसामाव सुबुं सानखो होबथानायनि आयेन बानायनांगौ होनना बुंदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै आसामनि दैबानानि बागै खौरां लाहरदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जानबुंआव रायलायना आथिखालनि दैबानानि बागै खौरां लाहरदों। मिथिनो हानाय बादिब्ला नरेन्द्र मदिया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों जानबुंआव दैबानानि खौरां लाहरना बे अलखदनि समाव मिरुनिफ्राय मदद हरगोन होननानै खोथा हरदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया असमिया रावजों टुइटाराव टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। कंग्रेसआ मोनसे मुसलमान दोलो जानायनि लामायाव बे दाबिखौ खालामदों एआइयुडिएफनि एमएलए आमिनुल इस्लामा। आमिनुल इस्लामा बुंदों दि कंग्रेसनिफ्राय हिन्दु एमएलएफोरा गासैबो बिजेपिआव हाबहैगोन आरो कंग्रेसआ मोनसे मुसलमान दोलो जाहैगोन। मख'नो गोनांदि आमिनुल इस्लामा बेनि बिदिन्थि महरै भुबनेश्वर कलिता, अजन्ता नेওগ, दुर्गा भूमिज, रूपज्योति कर्मी, सुशांत बरगहाइमोननि मुंखौ लादों। बबेखानि कंग्रेसनि मुसलमान नङि एमएलए एमपिफोरा दासिमबो बिजेपिजों सावरायगासिनो दं होननानैबो आमिनुल इस्लामा दाबि खालामदों। आमिनुल इस्लामा बुंबावदों दि बे समाव कंग्रेसआव साहा बागानिया हारिनि सासेबो एमएलए गैया। आहम समाजनि एमएलएफोराबो खमायलांगासिनो। बेबादि थासारियाव इयुनाव कंग्रेसआ मुसलमान गाहाय ओनसोलफोरावल' एआइयुडिएफजों लोगो लाना बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां जागोन। गुबुन गासैबो मासिखौ बिजेपिआनो लाजोबगोन। बारग' एनडिएफबिआ फैगौ सेप्तेम्बर दाननि 8 खालारखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि गेलेग्रा फोथाराव मोनसे जर'खा सुबुं गौमा मेल खुंगोन। बर' एनडिएफबिफोरा खालारखालि
उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि गेलेग्रा फोथाराव फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो रन्जन दैमारिनि दैदेननाय गोजोन बिटिआर एकर्डनि खोथाखौ लानानै 2 घन्टानि थाखाय सुबुं गौमा मेल खुंफुंगोन। बे सुबुं गौमा मेलखौ बारग' एनडिएफबिफोरा 8 सेप्तेम्बरनि उनाव फारियै चिरां, क'क्राझार, बाक्सा, सनितपुर आरो गहपुरावबो जागोन। बारग' एनडिएफबिफोरा गुबुन गुबुन समाजारि आफाद, राजखान्थियारि गौथुम लोगोसे रायजोफोरखौ बे सुबुं गौमा मेलाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। समबारखालि आसाम पुलिसनि सिग्रोमनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमायाव गंसे ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनो हादों। गसाइगाव महकुमानि श्रीरामपुर गेटआव आसाम पुलिसनि सिग्रोमनायाव AS01 AC 6911 नम्बरनि गंसे ट्राकखौ आसाम पुलिसआ हमथानानै सिग्रोमनायाव गासै मोन 50 थफ्लानि 500 केजि गान्जा जब्द खालामनो हादों। आसाम पुलिसनि क'क्राझार एसपि प्रतीक विजय कुमारनि बुंनाय बादिब्ला 500 केजि जब्द खालामनाय गान्जानि बेसेना क्वालिटिखौ नायनानै 1 कौटि रां जागोन। बे हमजानाय गान्जाजों आबुं ट्राकआ त्रिपुरा रायजोनिफ्राय बिहार फारसे थांगासिनो दंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ओजोंहाय ट्राक हेन्डीमेनखौल' आसाम पुलिसआ हमनो हादों, नाथाय ड्राइभारा खारखोमादों। लोगोसे बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दं होनना एसपि प्रतीक विजय कुमारआ मिथिहोदों। आसाम मेघालया बर्डाराव गरसे गुलिजों सासे सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया जादों दिनै मंगलबारखालि आसाम मेघालय बर्डाराव। जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ तापस राभा होननानै सिनायथिनाय जादों। तापस राभाया सासे राबार बिफांनि आबाद मावग्रा आरो आबादारिमोन। आबादारि तापस राभाया गावनि राबारनि आबादथिलियाव फुंबिलि समाव थांनायाव सोरबा सिनायमोनि दुथाङा गुलि गावनानै तापलनि जिउखौ फोजोबस्राङो। उनाव जाथाय जानाय जायगायाव जायगानि सुबुंफोरा खिन्थाहरनाय लेखा गवालपारा पुलिसआ तापसनि गोथै सह'खौ बोखाङो आरो गवालपारा सिभिल हस्पिटालाव थिसनो आरो उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जायो, नाथाय उनाव फाहामसेयावबो तापसनि जिउआ गोमायो। फारसेथिं गवालपारा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट VP राकेशआ बे जाथायखौ बर्डार इस्युजों जेबो सोमोन्दो गैया, अदेबानि बे जाथाया गावसोरनि माबाफोर सिङारि जाहोननि थाखायबो जानो हागौ होनना बुंदों। फारसेथिं बुथारग्रा दुथांखौ हमनो हानाय जायाखैब्लाबो इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गोबां अखा हानायनि जाहोनाव बुरलुंबुथुर दैमानि दैया उसिफावनाय लोगो लोगो काजिरङा हादोरारि हाग्रामानि 50% ओनसोलानो आथिखालाव दैबानाजों लोमजोबनानै दं। जाहोनाव हाग्रामानि जुनारफोरा गोजौ जायगा नागिरनानै थाहैनो गोनां जादों। बेखायनो हाग्रा बिफाना 39 नं राजालामायाव गारि मटरनि खारनायखौ सिगाङाव बिथोन होखानाय बादियैनो घन्टासेयाव 40 किल'मिटार जखाजों खारनांगौ होननानै गंफ्रामबो गारिखौ चेक गेटआव लाखिनानै सांग्रांथि होदों। मानो होनोब्ला जुनारफोरा आथिखालाव गोजौ जायगा नागिरनानै लामा सामायावनो आश्रय लाफैनो गोनां जादों। आसामनि मुंदांखा बलिउड फावखुंगुर आदिल हुसैननि राधेर फिसार सावथुना वाशिंटन DC साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव गासै 4 बान्था मोननो हादों। मख'नो गोनांदि बे हिन्दी राधेर सावथुननि दिथागिरिया जादों गौतम घोष, फावखुंगुरा जादों आदिल हुसैन आरो फावखुंग्रिया जादों तिल'त्तमा सम। बे राधेर सावथुना वाशिंटन DC साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव बेस्ट फिचार फिल्म, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट फिमेल एक्टर आरो बेस्ट मेल एक्टर गासै 4 बान्था आवथायनो हादों। राधेर सावथुनानो वाशिंटन DC साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव बयनिख्रुइबो जौसिन बान्थानि मासिखौ आवग्रिनो हादों। मख'जाथावदि बे सावथुननि थाखाय थांनाय 2021 मायथाइनि जुन दानाव UK एशियान फिल्म फेस्टिभेलावबो बेस्ट डाइरेक्टर आरो बेस्ट फिमेल बान्था आवथायनो हानाय भारतारि सावथुन। बे सावथुनखौ लिरगिरि प्रफुल्ल रयनि सुंद' सल'खौ बिथा खालामनानै दिहुननाय जादोंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 1 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।